एक्चुअली आं उन्दैनिफ्रायनो जोंहा स्कुल लाइफफ्राव बा कलेज लाइफआव गरम बन्द मोननाय मोनसे एक मासनि बन्द मोनो बे बन्द समाव जेब्लाबो आङो गामियाव थाङो आरोखि बे गामियाव थांबा बाव जों नुनाय गेलेनाय ओमफ्राय जोंनि बर'नि बादि एथ' स्ट्रं कालचार जेरावबो गैया खिन्थु बेफोर दा लासै लासै गोमाजोब्बाय मोसौ गारिखौ नुला खफ्रिफोरखौबो नुला आजिखालि गासैबो गोदान जाजोब्बाय बिदि मायदि मुवा दस्रा दस्रा जालांजोब्बाय खिन्थु बैदि उन्दैयाव आं नुदोंमोन बियो मालाबा मालाबा बिराद दुखु होयो आरोखि आं बे जिनिसखौ बे दानि जुगनि गथ'फोरखौ आं मारै खिन्थानो मारै बुजायनो बेनि थाखाय खिन्थानो थाखाय सबसे मोजां मोनसे मेडियानो जाबाय सिनेमा बा बोरैबा बोरैबा जों राजानि माबाजों खोनाबाय जे मोने बियो स्क्रिप्ट मोनसे लानानै दं ओमफ्राय उइदिन हाफ एन आवार आं लेंहरबाय रायलायबाय स्क्रिप्टखौ फसायबाय आंनि बै साबकनसियासआव जे जिनिसा माने डिस्टार्ब खालामगासिनो दंमोन बियो मोजाङैनो बाव दिहुननो हागोन बेखौ एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय बे साननैजोंनो जों डेट फिक्स खालामबाय एक्जिकिउट खालामबाय दिनै नै नोंथांमोननि गेजेराव सिंखाया जाफुंबाय सिंखाया जाबाय जोंनि गोदो गोदायनि मोनसे दुरुं बे दुरुंनि नामाबो दा रावबो मिथिला बावबाय एसे बोरैबा बोरैबा जोङो एक्चुअलि आननयिंलि बे सिंखाय नामा बोरैबा बोरैबा नुनानै खोनानोबो मोजां नुयो आरो बे जिनिसा गोमालांबाय बेखौ साननानै जों सिंखायखौ दोननाय जाबाय आरो बाव सिंखायनि बिराद रल दङ बे सिनेमायाव जिखुनु जिनिसखौनो जों खानोबा खागदावनोबा जोंनो सिंखाय नांगौ बे सिंखाया मा जिनिस दा जोंनि बे सिनेमाखौ नुबा बेनि एक्जेक्ट मिनिंखौ मिन्थिसिगोन आरोखि एक्चुअलि बे खुनु जारिमिनजों लोब्बा गैया आरो जोंनि स्ट'रियाबो बिदि सोरबा गोदो जालायनाय बेबादि नङा जों दानि जुगनि जों गोदोनि जुगनि मायदि मुवाखौ लोब्बा लानानैसो स्ट'रि बानायनाय क्वाइट नेचारेल जों अडियेन्सखौ लुगैयो अडियेन्सआ जोंनि खामानिखौ नायथों नुथों आरो दानि जे सिनेमानि मोनसे आबहावा बिसोरबो जोंनिफ्राय माने बे सिनेमाखौ नुनानै मिथिगोन जे गोदोनि जिनिसफ्रा माबादि बाहायोमोन आं सानो बिथांमोनहाबो बे जिनिसखौ एसे लाफानानै थांथों आरोखि जोंनि कालचारनि बेबादि गोदोनि जिनिसफोरखौ बे सल'माया जाहैबाय जोंनि गोदो गोदायनि आबौ आबैमोननि टाइमनि जों बेखौ बेसिकेलि लगायदों लेट आर्लि 19th सेन्चुरि जेनेबा 1870s 80s बिदिसोआव जोंनि बर' जे रायजोफोर दंमोन बिसोरबो माबायदि रायजो जायोमोन बिसोरनि गाननाय जोमनाया माबायदि जायोमोन आरो बिसोर बे टाइमाव माबायदि जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जायोमोन आरो बे जेंनानिफ्राय बोरै ओंखारबोयो मोनसे प्रब्लेमनिफ्राय खोमसि फोथायनाय बहुद दंमोन दायना फोथायनाय बिदिखौ बिराद सोलियोमोन मानसिफ्रा स' बेफोरनि थाखाय बेनिफ्राय सासे जोंना जोहोलावा बोरै बर' सुबुंफोरखौ रैखा खालामो स' बेफोरखौ बे सिंखाय सावथुनाव नुनो मोनगोन मोनसे आलादा रोखोमनि जिहेतु सिगां समाव बिदि दावहा नांनाय फिल्म बर'आव बानायनो नुवाखै बेनो जोंना फार्स्टआव एक्सुवेलि जोंना सिंखाय लिरनायानो मेन इन्टारेस्टआनो जोंना बेनोखामोन जे जों बे दावहा बुस्थुखौ देखायनो बहुद गोसोमोन आरो जेनेबा जंजों बोरलाजों ओमफ्राय ओरै बे तलवार बिदिजों ओमफ्राय बेबायदि बुस्थुफोरखौ बोरै देखायनानै जों सावथुन बानो बेफोरखौ साननानैनो जों बे सावथुनखौ लिरजोबनाय जादों आरो जाहाथे जों बेफोर एक्सनखौ देखायनो हादों ओमफ्राय बिनि उनाव आंनि चिफ एसिस्टेन्ट डाइरेक्टर उंकिल नार्जारी आंनि राइटार सानसुमा बर' जों ज' जिरायनानै बे सावथुनखौ साजायबाय जे बोरै जों लिरबा जे बर'नि मोनसे बिदि समाजारि सावथुन देखायनो हायो आरो जों स्पेसियेलि एक्सनाव VFXआव दा जाहाथे माने मडार्न टेक्न'लजि जाबायथ' बे दानाय सुनाय बानायफ्रा बहुद मडार्न जालांसो बेफोरखौ बोरै देखायनो हायो स' बेफोरखौनो साननानै जों बे सावथुनखौ माने सानजेननानै लिरनाय जादोंमोन आरो बेफोरखौ दानि जुगाव VFX एन्ड CGI होनो भिजुवेल इफेक्ट्स एन्ड कम्पिउटार जेनेरेटेड इमेजेस बे दानि गोबां नोंसोर साउथनि सिनेमायाव नुनो मोनगोन खोमा दासान्दि बेफोरबायदि एक्सनआ पसिबोल जेखौ गोदो बर' जों हायामोन देखायनो दिन्थिनो हायामोन जेनेबा बे हाबनाय मानाय नख्लि नुयोमोन दा बेफोरखौ बे VFX आरो CGI नि मददजों
कम्पिउटारजों जों बे बिदि सिनखौ देखायनो हायो आरो बेथ' दा टिजारसो ट्रेलाराव आरो नोंथांमोना गोबां बेफोरबायदि शर्ट्स नुगोन आरो बे सावथुनाव नायगिरिफोरखौ बेखौनो फोरमायो जे जों बुहुत खस्थ'जों बे सावथुनखौ बानायदों आं फ्राय 1.5 बोसोरानो जाबाय बे सावथुनाव नांथाबनाया लिरनानै दा शुटिं दा पस्ट प्रडाक्सन सोलिगासिनो जों फ्राय बे सावथुनखौ सेप्तेम्बर दानाव नैबे बोसोराव रिलिज खालामनो सानदों स' आं खावलायो जे नोंथांमोना जोंजों बिदिनो हेफाजाब होनानै सावथुनखौ नायफै जाहाथे जों नोंथां रायजोफोरनि थाखाय बानायदों स' नोंथांमोना जेला रिलिज जागोन आं सानो जे नोंथांमोना गोसो खुसियै बे सावथुनखौ नायफै आं दा गावखौ जोबोद लाकिखौनो होननानै लानांसिगोन मानो होनोब्ला बे बेसेन गोनां फिल्माव आं बेसेन गोनां सिनखाय फिल्माव मेन रलावनो खामानि मावनो चान्स मोनदों आरो आं चान्स मोननाया मानगोनां थाख्ले सार आरो डिरेक्टर राजा दा आरो केमेरामेन बडादानि दारैनो आं बे फिल्माव खामानिखौ चान्स मोनदों आरो आं जोबोद मोजां मोनदों बे फिल्माव खामानि मावनानै आरो लोगोसेयैनो जोबोद खस्थ'बो मोनदों मानो होनोब्ला गोजां बोथोरनि समबोमोन जे जोंनि शुटिंखौ गोजां बोथोरनि समावनो लानाय जादोंमोन आरो जोंना माने ड्रेसा सिगांनि माबाखौ लानानै खालामनाय जादोंमोन नालाय बे बर'फोरहा गोदो माबायदि सोलिबोयोमोन नायनो गोदोथ' सिगां बर'फ्रा खालि गामसा जिफोरल'सो गाननानै थायोमोन बिदि मदार्न जोंनि बायदि ड्रेस गाननायथ' गैयामोन दा बेखौ लानानै खालामनाय जादों आरो बोथोरजों जुजिनानै आरो गुसुजों जुजिनानै जों बे फिल्मखौ मोजां खालामनो थाखाय बयबो गोसो होनानै खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो माखासे गोबां एक्सनफोरावबो बिराद खस्थ' मोनदों मानो होनोब्ला एक्सनफोराव गासिबो अस्त्र शस्त्र जाखिनि बाहायदों बेफोरो गासिबो अरिजिनेलानो गोजाजोबमोन माथ्र' खालि बेयाव दाहारल' गैयामोन सोरनाबा मेगन जिदों सोरनाबा एसे एक्सटेन्टलि जाफ्लांदों आरो आखाइ लोरिनाय मानाय बिदिनो जादों खस्थ' बेनिखायनो आं गासिखौबो रिकुवेस्ट खालामो फिल्मखौ नाय बयबो मानो होनोब्ला जोंनि बर'आव बेबायदि दिनैसिमाव बेफोरबायदि फिल्म ओंखारफेराखै बेनिखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो गुरैनो नाय बे फिल्मखौ बेफोरबायदि फिल्म ओंखारनांगौआ जोंनि बर'आव जोबोरैनो गोब्राब दा बेनिखायनो जोंनि बे जाय बे फिल्म दिहुनगिरि बेखौ जों मेमखौ थेंक्स होनांगोन जोंनि ममता महिलारि मेडामखौ बेफोरबायदि फिल्म लाबोनायनि थाखाय दा आं बेखिनिखौनो होननो सानो एक्सनाथ' बेबायदिनो सिखाजों जंजों लानानै बिदिनो बाहायनानै जों एक्सनखौ बेखौनो खालामदों माखासे जोंनि बर' फिल्माव बिदिखौ नुफेराखैमोन आरो जेरै बिदिनो बाहुबलि टाइप बेफोरबायदि दं नालाय एसे बेफोरबायदि टाइपनि लानानै खालामदों आरो दावहा नांलायलायनाय बेफोरबायदि टाइपनिखौ नुनो मोनदों गिबियावनो आङो सिंखाय सावथुनाव गुबै फावखौ खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखाय आङो गिबियावनो सारन्थाइ प्रडाक्सननिसिम रोजा रोजा साबायखर सारन्थाइ प्रडाक्सननि प्रडिउसार मेडाम ममता महिलारि आरो डाइरेक्टर सार राजा नार्जारि बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय सिंखाय सावथुना आंनि बिराद क्ल'ज टु माइ हार्ट बिराद गोसो सिंनिफ्राय आङो सिंखाय सावथुनखौ गनायना लादों आरो बे सावथुनाव फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानि सायाव बांसिन बेयाव फाव खालामनो मोनदों बेवहाय आंनि जिथु केरेक्टार बेयो जोंनि बर' माहारिनि बर' आइजोनि गोग्गो गुबै बर' माहारिनि मोनसे केरेक्टारखौ आं प्ले खालायगासिनो आरो जोंनि बर' आइजोफोरा बेसेबां स्ट्रं जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां खस्थ' खालामनो हायो जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां गोरों जोंनि बर' आइजोफोरा जे माबायदि खामानि मावबोदों गोदोनिफ्राय बेखौ आङो नैबे सावथुनाव रिप्रेजेन्ट खालामनाय जादों जोंनि बर' कमिउनिटिनि सासे आइजोखौ जोबोद आसा खालामदों रायजोफोरनिफ्राय अननाय मोनगोन होननानै मानो होनबा जोङो गासैबो सिंखायनि टिमानो जोबोद खस्थ' खालायदों आरो बे ओरैनो इउजुवेल सावथुन नङा बे सावथुनाव जोङो जिहेथु जोंनि बे सावथुनाव गोदो गोदायनि माबायदि जोंनि बर' माहारिफ्रा जोंनि बर' हारिमु जोंनि बर' आसार खान्थिफोरा माबायदिमोन बेखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेयावहाय गोबां जिनिसानो दा गोमालांनो हमदों आरो बे गोमालांनाय जिनिसखौ रिक्रियेट खालामनाय जादों नैबे सावथुनाव दिन्थिफुंनो थाखाय जोबोद खस्थ' आर्टिस्टफोराल' नङा बे होननो थाङोबा
आर्टिस्टफोरनिख्रुइ बांसिन खस्थ' मोनदों जाय बिथांमोनहा बे गासैबो सावथुनाव आर्ट डिजाइन होन बा प्रडिउसार मेडाम होन बिथाङा जोबोद जोंखौ अननानै बे सावथुनखौ बानायनो थाखाय जिखिनि नांगौ बेखिनिखौ फ्रिदम होदों हगारनानै होदों बेनि थाखाय बिथांनिसिम अरायबो रोजा रोजा साबायखर मानो होनबा बयबो बेबायदि मोनसे सावथुन खालामनो थाखाय बेबायदि मोनसे साहस खालामनो हाया नाथाय जोंनि प्रडिउसार मेम ममता महिलारि मेमा बे साहसखौ खालामनानै जे दिनै बे सावथुनखौ जाफुंहोनायनि मोनसे जोङो स्टेप गाजेनबाय आगान मोनसे गाजेनबाय बेखौ थारैनो गोग्गाथाव खोथा जोंनि थाखायबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखायबो बे मोनसे जोबोद मोजां गिदिर खोथा आरो थेंक इउ